नैबे सावगारिखौ आं गोजोन नखर मुङै मुं होनाय जादों। बे सावगारिनि गेजेरजों आं दिन्थिनो नागिरदों समाजनि गांसे मोगथां सावगारि जेराव नखरनि आरो बायजोनि खामानिखौ जेबो फारागथि लाखियालासे जाहाथे सानैजों गोरोबलायनानै खामानि मावनायखौ आं बेयाव दिन्थिनो नागिरदों। जेरै दिनैनि दिनाव सासे हिन्जावा रांखान्थियारि बिथिङाव दावगाबाय आरो रांखान्थियारि बिथिंखौ सामलायनानैबो नखरनि खामानिखौ जेब्ला मावनांगौ जायो अब्ला गोबां समखौ माने थोआयै खामानि मावनायखौ जों नुनो मोनो। बेवहाय जुदि नखरनि हौवा माहारियाबो नखरनि खामानियाव जुदि मदद होयोब्ला अब्ला नखरनि खामानिखौ मोजाङै जालांनायखौ आं बे सावगारियाव दिन्थिनाय जादों। बेबायदिबो गोरोबलायनानै रांखान्थियारि बिथिङाव आरो नखरनि बिथिङावबो सानैजों मोजाङै नखर सामलायलांनो हायो बेखौनो आं दिन्थिनो नाजादों। बे लंथाइनि मुंखौ आं आइजोआ आइजोनिनो हेंथागिरि मानो मुङै दोननाय जादों। बे आइजोफोरनि सावगारिखौ ओरैबायदि दिन्थिनाय जादों जे गंसे दरजानि बे फारसे बै फारसे सानै आइजोआ गसंना दं। सानैनि मोखाङा सोमखे आरो सानैजों माने माबा मोनसे रायलायदों। सासेया गोदोनायाव गानदों माला, जाय मालायाव लिरनाय दं न'आवनो था बाहेराव दाथां। एसामिसावबो लिरनाय जादों नकरिबि बाहेरत नाजाबि नालागे होननाय गोरा गोरा सोदोबफोरखौ, जाय बिथांमोननि आइजोफोरनि सोलोंथाइ लानाय बिथिङाव आरो गोबां रांखान्थियारि आरजिनाय बिथिङाव हेंथा जानानै जिउ राहाखौ एसे हेंथा जाहोनायखौ नुनो मोनो। आरो बेयो मोगथां जिउनि सावगारि जायखौ आं थायैखौ लुबैयो। बयबो गोरोबलायनानै मोजाङै बोसोन होलायनानैसो दावगानायखौ आं लुबैदों। सासेनाव आं बे मालाखौ गाननायखौ होआखै आरो सासेनाव होनाय जादों। आरो बे होयि सासेयाबो होनाय सासेजों जेनेबा खोथाखौ खोनानानै बेयावनो बे मोनसे नंखाय साननायावनो बोगथाब जानानै दं। बिसोरो जेन उदाङै साननो हायाखै बेखौनो आं बेनि गेजेरजों दिन्थिनाय जादों। आं समाजनो बेखौ फोरमायनो सानोदि बेफोर साननायखौ लाखियालासेनो सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थियारि बिथिङाव आइजोफोरा गावनि लामाखौ मोजाङै सायख'ना लानो नांगौ। आरो बेयो जादों जोंनि मानगोनां बड'फा इउएन ब्रह्म बिथां। बेयो जादों जोंनि भकतपारा ओनसोलनिनो सासे राइटार, सासे लिरगिरि मानगोनां डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि लंथाइ। बेयो जोंनि बर' सल'नि मुंदांखा सासे सुबुं। बिथांनि मुङा जादों सान्दो बावदिया। बिथाङा जेब्ला सेरजा दामोमोन अब्ला मिथिंगानि दाउमा दाउसाफोरा फैनानै खाथियाव फैयोमोन, खोनासंफैयोमोन होननानै जों सल'बाथायाव खोनादों। बिबारा खिलियोमोन आरो दैमाया बोहैनो हमोमोन। बेबायदि गोबां खोथा जों खोनानो मोननानै आं बेखौ आरो आंनि सावगारिनि गेजेरजों दिन्थिनाय जादों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय
गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।